लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआबो ब्लग भिडिअआनो। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ माबा आङो न'आवहाय माबा संनो नागिरदों माबा साम' ओंख्रि संनो नागिरदों। साम' मैया जों गामिनिनो सासे मानसि खननानै इथिंजाय फाननो लांदोंमोन आरो ओमफ्राय आंथ' लामायाव लोगो मोनसननानै बायनानै लाखिबाय। साम'आबो बारा गिदिर गिदिर नङा, फिसा फिसासो। आङो सिगाङावबो साम' संनाय मानायफोरखौ भिडिअ लाखांबायमोन लानायालाय, अब्लाबो एसे भिडिअ लाबावनो नागिरदों आरो। जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्रायो आङो नैबे स्क्रिनाव होनाया आंनाव स्टेट बेंकनिफ्राय मेसेज फैदों आरोना, मा एसे बुरजा फैसा हाबखो आंनावलाय होननानै आङो एसे मा होनो सानलाबायगासिनोमोन। ओमफ्राय आङो बेंकआवबो थांखांबाय, बेफोरावबो एसे भिडिअ लादों, बेफोरखौ नायग्रोजोब। ओमफ्रायो ब्लगखौ नायखांबोला लास्टावहाय बिनि एन्सारखौ होनोसै आरो। थुदि बिदिब्लालाय ब्लगखौ जागायलांसै, नायलांदो। सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन ना आगैनो, नोंखुनजोआ हालाय संनो गोरों, संनो खावनो गोरों, हामजोना गिरबायो। फिसा फिसा सामाननो फख्रियावसो गारहरजोबगोन आं। जोंनिथिंजाय अखा हादोंमोन दिनै हरावहाय। नै ओरैबायदि ज्राव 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 हानानै सेस अबस्था खाराब, दाबो रानाखै दैया। ओमफ्राय नैहाय मालाय बे फुला जि मोजां बारखायोमोन आरो, ओमफ्राय अखा हानानै लेमजोबनानै थाबाय। ओमफ्राय आरो लेमना थानायावनो जाहा थर मोनालासिनो बै गारिखौ ओरै लाबोनायावहाय होख्रेमजानानै हामसिना जाबाय आरोना। अखा माहाय हाबानो जि बोरैबा जाखायो। ओमफ्राय दिनै आङो सबाय नङा, साम'जों जोगोनारजों संगोन नालाय। ओमफ्राय आं साम'खौ माबायदि सङो सिगाङावबो बिदि खोनाबाय नालाय रायजोफोरा खिफिलांबाय आङो। बेयाव नङा, नै अखा हाबा जाहा न'आबो सेरो नालाय, बेयाव हानजानांगौ, इथिंजाय सेरो। नै हराव सेरनाया ओरैबायदि माबा जानानै दोनखायो। आयो अनजिलाहानि न' गावनाया ख्रा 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 खनसे बांग्रिजों गावनाया, बेखौथ' देखायखांखाबाय आङो। नै लेथ्रा जाना दं। नै बेयावबो ओरैबायदि सेरलाजोबखायो अखाया। जाहाखौ जि माहाजोन होननानै बुंहरसोयो सोरबा नङाबा नै अखा हाबाथाय न'आनो सेरखावजोबो। ओमफ्राय नै आं साम'खौ संबाला खोमसि जाबाय। साम'खौ संब्लाथाय आङो सिगाङावनो बेबायदि एसे रुगारग्रोनानै लायो आरो संख्रि होनानै। जोङो साम'खौ सिंनिखौ माबा हरनो हाया नालाय, सुहरनो हाया नालाय, बिनिखायनो संख्रि होनानै रुबाथाय जि लेथ्रा गखायो। आंबो बिदिनो रुग्रोनानै लायो ओमफ्रायसो सङो। बेखौ आङो दा साफा सुबावगोन आरो बेवहाय साम' लादायबो दंना, बेखौ दा एरख'नानै हाखावनो नांगोन आरोना। फिसा फिसाखौसो माबाया एरख'वा। नै न'आ जोंहानिया अनजिमा हाजोन लाहानिया ख्रा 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 गावस्राजोब्बाय। माबायानो इथिं ओंखारबोलायलायबाय। नै माबा मा होनोमोनलाय बेखौ, लटा मांगेसकार, लटा ना लेटा, लेटासो दांहाय। बायनो जायगा मोनबायनो हाबो थां, इथि थां। ओरैनोबा न'फोराव सेरनानै माबायदि अबस्था जानानै दङ आरो नाहासो। थां इथि थां। दासो आंदो नालाय माबाथ'वाखै आरोना, गोदौथ'वाखै। ओमफ्राय आङो जोगोनारजों संगोन नालाय, जोगोनार लायनो नागिरदों बैयावहाय, जोगोनार दोनग्रायावहाय। फख्रियाबो देरलायलायबाय जाहाना दिनै हरसे अखा हानायावनो। नै बानपानि पानि खेवनो हागोन ना हाया आंलाय बेखौलाय। जोगोनाराबो नै बेखिनिल'सै जाहा, जानानो गैला। नै बे थाइसेखौनो जानांगोनदां, बेनो गोथाव जागोन नामाथाय।
गोथाव जागोन साइज होनदों नै दामबे आइजो माहारिफोरा होनदों जि मोजां होनदोंना नै दामबेरनो जोलै बानायनोसो दोनदोंदांहाय बेखौथ' जों जाजोबनो हाया सानैल'सो मुथुजों आंजों खावसे जानानै खावसे दोननांसिगोन आरोना आयौ दाखालि जाखांबाय थाइसे ओमफ्राय गोदैयानोमोन नै थालिर फोमोनदो जाहा थालिर सोरबाफोर बायनोबा बायनानै लांफै बिराद गोथाव लकेल थालिर नै मोनबाय नामाथाय मोनमारबाय दांलै साला मोनमारबाय नै बेखौनो जागोन आं दा सेवबायसो माथो बिलाय नै खानानै गारहरनोसै आं बेखौ दैयावहाय बेखौनो इदि फिसा हाजोब्बाय आं सुनानै गोब्राब जालायलायबाय मोनफ्रामखाबाय मोननायालाय ओमफ्राय दासो संनोसै आं साम' संबालायनो बहुत मानसियानो बुङो आरो साम' संबालायनो धुप थाब बेरखावलायनाय एवख्रबनांगौनो आरोना जानो गोथाव जायो ओमफ्राय आंबो धुप थाब बेरखावहोगासिनो खोबहाबना होनानै एवख्रबना होनानै रनायनि एसे नै साराय गोसोमजों बोरैबा साइसिफ्रानोबो साम'खौनो फिथाइखौ रोंलायनो बिसोरबो सावथाब जाबाय थाबालाय गोसोम जाखागोन ना बेफोरखौ साइसेबाबो धुप-थाप बाब्राबलागासिनो संबाय आङो नै गुदुं गरम स्लुप जानो लुगैबाय दाखालि मोसानाया आङो सांसोबनाय बायदि सोबगौमोन आगै नोंनि बे सबाय बिमाखौ होननाया नै आं साम' जानो लुगैबाय थाखादोंमोन मोनजामारसै दिनै साम'आसो फिसाद्राय बारा मोदोम गैया नामाथाय उखुन्दै फुनानै बारा गोथाव नुवाखै खोमसि गोसोम नुलाबायदों खिन्थु माबायावबा आं बेखौ साखिखांबाय नालाय ओमफ्राय साखिनायावबा गोथाव मोनजाथारदोंमोन आङो नै फान्थाव फ्राय एवबावदों आङो साम'जों जोगोनारजों संखांबाय ओमफ्राय फान्थाव फ्राय एवबावदों आरोना सारायानोथ' मानो इसिबां गोसोम जाखालाय अनजिलानि साराया हाला ब्लगखौ नायखांबायना नोंथांमोना नायखांबायबा दायो आङो एन्सारखौ होनोसै बिनिखौ माबा आरो बे मेसेजआ दाखालि बावैहाय आङो इदिनो दसे उन्दुयो नालाय आङो सानावहाय सानफ्रोमबो ओमफ्राय उन्दुबाय थानायाव फायदों आरोना बे मेसेजआ ओमफ्राय दा आङो उन्दुनानै सिरि मोनबाथाय मबाइल नायखायोना डाइरेक्ट टाइमफोर नायनो थाखायनो ओमफ्राय दा आङो उन्दुनानै सिरि मोननानै मबाइलखौ नायबाय आरो ओमफ्राय नायबोला बे मेसेजखौ नुबाय स्टेट बेंकनिफ्राय ओमफ्रायो नुनानै आयौ मा एसे बुरजा फैसा हाबदों आंनावलाय इदि होननानै सानबाय आरोना आङो 7था 8थानो
ओमफ्रायो जाहा मुथुनोबो खोन्थालायबाय आङो मुथुआथ' न'आव गैखायामोन ओमफ्राय मुथुनो खोन्थाहरबाय मुथु आंनाव स्टेट बेंकनिफ्राय इदि मेसेज फैदो आंनाव फैसा हाबदो नामा मानिबाफोर होननानै ओमफ्रायो र' आं दा थांनानै नायगोन होनबाय आंथ' बारा मोजां बुजिखायाखैना इदि मेसेज फायलाबाय थानायफोरखौ आं बारा मोजां बुजिस्राया ओमफ्राय मुथुआबो फायबाय ओमफ्राय फायनानै नायबाय ओमफ्राय मुथुआबो बुजिबावासै आरो हाय फैसा हाबदोदां नोंनाव एकाउन्टाव इदि जालायो आरो बेहाबो ओमफ्राय दा मुथुआ नोंनि एकाउन्ट नाम्बारा बेसे होननानै सोंबाय आं एकाउन्ट नाम्बारखौबो पात्ता गैबावा नायसनस्रायाखै ओमफ्राय उनावहाय आंनि एकाउन्ट नाम्बारजों मिलायनानै नायब्ला आंना एकाउन्ट नाम्बारा बे नंखाथारा आरोना जोंना बे एकाउन्टाव हाबनाया माबासो ग्रुपनि एकाउन्टसो हाबाखै हाबनायालाय ग्रुपनि एकाउन्टावसो फायदो आरोना बे मेसेजआ ओमफ्राय दा जोंना ग्रुपनि एकाउन्टआ मोननै नालाय मोनसे लननि ओमफ्राय मोनसेया इदिनो जोंनि माबा माबि फैसा दोननाय मानाय इफोरनि आरो ओमफ्राय दा लननियाव फायदो ओमफ्राय आं सानबाय आरोना बेयावथ' माबोरै फैसा हाबखो होननानै ओमफ्रायो जोङो मुथुजों आंजों अखानायै बेलासे फैसा दोननो थांबाय स्टेट बेंकआवहाय जाहा लन मारिहैखानांगौ दङमोन ग्रुपनि ओमफ्रायो थांनानै सोंबोबाय आरोना आङो जोङो सोंबोबाय बे फैसा लाखिग्रानियाव माबाखौ मेसेजखौ देखायनानै नै जोंनि माबायावहाय एकाउन्टावहाय बिदि फैसा देखायदो मा बुस्थु बियो जों बारा बुजियासै इदि होननानै सोंबाय ओमफ्राय दा फैसा लाखिग्रायाबो नायनानै ए बे एकाउन्टावथ' बिसिनि फैसा दङ बिसिनि फैसा हाबदो इदि होननानै खोन्थाबाय आरोना ओमफ्राय आसुरित जालायबाय आरोना आङो दसेनो गोजोनब्रबलायलायबाय गोसोआ आयाव एसे बुरजा मानि थाखाय फैसा हाबखो बेयावलाय होननानै ओमफ्राय उनावहाय आरो बियो मोजां चेक खालामनानै नायफिनलाय होननानै मुथुआ होनबाय आरो ओमफ्राय र' नायफिनबावनि होननानै नायफिनबा थाङै थुङै जाहैबाय नोंसोर लन लादोंमोन ना होननानै सोंबाय ओमफ्राय औ लादोंमोन ओमफ्राय बेसे लानाय होनबाय ओमफ्राय 2 लाख लानाय होननानै बुंबाय ओमफ्रायो बे माबा नोंसोरनि लन मारिनांगौआ बेसेबांसिबां दंख' होननानै मेसेज फैदों आरोना होननानै खोन्थाना होबाय सेस दानाबा बेखौनो फैसा हाबदो होननानै सानलाबायनाया ओमफ्राय आहा फैसा हाबदो होनबाथाय लोगोफोरनो खोन्थाहरथारनोसै बेफोरबायदि होननानै सानलायलायदोंमोन नङाबाथाय नंथारा आनलाकिखा जे गाजाखा इखौनो मा फैसा हाबदो होननानै सानलाबाय थाखादोंमोन आङो जोंहा बिदिनो ग्रुपनि बिराद माबा माबि बानायनानै दोननाय दङ नालाय फैसा मोनगोन मागोन होननानै खैथाबा बानायनानै दोननाय दङ बेखायनो बोरैबाफोर बेयावसो हाबसनलाबायबाय नामा होननानै सानलाबायदोंमोन आरो नाथायबा जोङो ग्रुपनि बानायदोंबाबो बे लन मारिनाय एकाउन्ट नाम्बारखौथ' होखायाखै आरो बै मोनसे जाहा ग्रुपनि एकाउन्ट नाम्बार दोनखायोना बेखौसो हरदों आरो ओमफ्राय आं इदिनो गोदाव सोराव जाबाय थादोंमोन आरोना साननाया बेयावनो बोरैबा हाबसनफ्लांबाय दां इदि होननानै सानफ्लांबाय थादोंमोन बुजिया माजियानो जि दसेनो गरम जाखांलाबायबायमोन आरोना जि गाजाखा ओमफ्रायथ' मा बुंनो आरोना दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै जायफोरा दिनैनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय एकदम जानला मानला लाब्रा भिडिअ'आ आंना ब्लगानो दामानि बानायनायानो जाथारला आं ब्लगखौनो मा बानायगोन मा थागोन इदिसो सानलागासिनो रिल्सफोरसो बानायलागासिनो ब्लग बानायनि जाहोनाबो ओरैबायदि आं न'आवनो थाबाय थाथारदोंना दामानि जेरावबो थाङाखै ओमफ्राय दा न'आवनो थाबाय थानानै मा कन्टेन्टनि सायाव भिडिअ बानायबाय थानो इदि होननानै जायो आरोना आं हारसिंनो गोदाव सोरावनो ओमफ्राय इदिनो ब्लगफोरखौ बारा बानायनाय जायाखै आरो सोरबा साननो हागौ रिल्स बानाय रिल्सआवल' बिराद गोसो जाबाय दा आं ब्लगखौनो बानायनो गोसो जालादां बेफोरबायदि साननो हागौ नाथायबा बिदि नङा आं रिल्सखौबो बानायनो मोजां मोनखायो सिगांनिफ्रायनो रिल्स बानायखायो खिन्थु एसेबां बानायसामोन आरो ओमफ्राय दा एसे बानायसाबनाय जादों रिल्सखौ आङो रिल्सखौबो न'आव थानानै दाबसे जायगायावनो बानायबाय थानाय जादों ना ओमफ्राय बिदिनो नायनो बायो नालाय दाबसे जायगायाव थानानै बानायबा आंबो नायनो बायो अबसे ओमफ्राय कमेन्टआव फैबाय थायो आरोना गेजेरनो माबाखौ जायगाखौ सोलाय बानायदो ओरैदो होननानै ओमफ्राय दा आङो जायगाखौनो नागिरनानै मोना मा थिलाबा जागोन जाखायो बेयावल' आङो सिगांनिफ्रायनो बे गेटआव आरो सिगांनिफ्रायनो लादावबाय थानायखायनो बेयावल' थाब थांसनफ्लांबाय थायो आङो ओमफ्रायो बेयावहाय सान्दुङाबो आं बेलासियावसो बानायोना रिल्सखौ ओमफ्राय सान्दुङाबो माबाबाथाय माहाय दोबैबाथाय बिथिं सायहें जायोना ओमफ्राय मोजां जायो आरोना बेयावहाय बानायनायखायनो आङो बेयावनो बानायफ्लांबाय थायो रिल्सखौ र' एबार बहाबा बेरायनो थांबा बहाबाबो बानायबोनसै एसेनो
मेम'रि दोननो नांगौ नालाय आजिखालिनि जुगालाय बिदिनोसै मानसिनि जिउ दानो दं दानो गैया दिनैनो मोजां गाबोननो गाज्रि बेनिखायनो जेब्लाबो रंजा बाजा थानो नांगौ आरोना बेखायनो आङो मा होनगोन रंजा बाजा थासोयो हारसिंनो आरो सोरबाफोर आंजों थाफाबाबो बिथांमोनाबो मिन्थिगोन आरोना हारसिंनो रंजा बाजा थानाय मानायफोरखौ दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय